आयो जेबो जायासै मादैमोन जेबो जायासै आयो मैथाखौ जा मोजां एरग्लिखाबाय आङो खिसिरि मोनजाबाय नै लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मार्केट थांनि आरोना अखाया एसे गोरलै फ्रि फ्रि हादों ओमफ्राय साथा हमथ'ला आङो मार्केटाव थांनानै जल्दिनो मैगं लानानै फैनि जेबो गैया आरोना लोगोफोर जाथ'बाय थादो होनबा लोगोफोर आंजों लोगोसे लामायाथ' जोंना एकदम गाज्रिथारखाना लोगोफोरनो बिराद गोबाव जाबायमोन आं बे दैजों थाबाय फैयानो दिनै फैनांलायबाय आरोना बबावबा थांनोबाथाय बिदिनो गानानै थांनांगौ जायो उफाय गैया हाया नालाय बिदि फैजोब्बाय थांग्रोसां जल्दिनो दायो आं टट' लाबाय लोगोफोर अबाव बेलथाया नै बिसोर हिनजावफ्रानो दानो गाखोग्राफ्रा आद्रिनो जेबो जायासै खोमा नैबावनो बेलथायदों आयो जेबो जायासै मादैमोन जेबो जायासै आयो अन्थाव बाथावनो टट'ना माबामोन टट'आनो बे सेराबो बाजार जानो फैनाया टुइसडेना लोगोफोरनो जेखाइ खबाइ फानसोगारदों दिनै मार्केट दे आरोना लोगोफोर थांनोसै आरो जल्दि लानानै फैफिनसै आरोना साइडआव लाखिदों ओरैनोथ' बाजार दिन नंबाबो नङाबाबो मार्केटआ भिर जाखायो ओमफ्राय माने मार्केटावहाय बांसिन भिरसिन जासिनो आरोना ओमफ्राय माने बोथोराबो मोजां नङाना एसे अखा हादों बेनि थाखाय एसे खम मोनदों आङो मानसिफोरखौहाय आरो मर्निं टाइमबो नालाय टाइमा बारा जायाखै नालाय ओमफ्राय सानदुंबो बांसिन जासिनो आरोना बेनि थाखायनो लायग्रोनोसै अमा लाबाय लोगोफोर दखान नागिरदोंमोन आङो मबाइल टेम्पार लगायनो बोराया मबाइल हरफादोंमोन बाट दखानानो गैया बन्द' गोजाजोब 9:30 10टाफ्रावसो खुलिगोन दा मैगं लाहैग्रोसां र' गय फुलि फानफैदों नै जा मोजांनो मैगंआ आङो सिङाव फैबाय सिङाव फैनायनि जाहोना बेनो माने बेयावहाय एसे खम मोनो आरोना बे बायहेरायाव जिरायनायफ्रा फायखारिफोर नालाय माने बायस'नानै फानहैयोना बिसोरो बेनि थाखाय बेयाव दाम बारा लायो नैबेयाव एसे लानानै थांसै आरोना आङो पियाज केजि कत 45 फैफिनबाय आरोना आङो ओमफ्राय अखाया भाग्य भालजे हायासै आरोना एसे नै दाबो गोरलैनो दङ दहायबो थांजेननायनिफ्रायनो ओमफ्राय आं अखाखौ बुरजा हागोन साननानै साइकेल लाङासैना आं टट'जों थांबाय ओमफ्राय जेबो नंला दाबो मैगं लाबोबाय साइकेलजों लानो उसुबिदाबो जागौमोन ओमफ्राय आं जे दहाय बै मादैनाव सोंदोंमोन ना थांनाय समावहाय जेबो जायासै नामा होननाया टट'जों गोलैदोंनो लोगोफोर बे बास स्टेन्डआवनो बैयावहाय आं जेराव देखायदोंमोन जे जायगायाव सोंदोंमोन बे जायगायावनो आरोना हाखर दङना बिसोरो बावरागुरिना बबेनिफ्रायबा फैदोंमोननो ना अन्थाइबारिनिफ्राय ओमफ्राय मिन्थियाना माने टट' ड्राइभारफ्रा गामिनिफ्राय फैयोना ओमफ्राय टाउननि लामाखौथ' मिन्थिला ओमफ्राय जायफोरा जोंनि टाउननिखा बिसोर मिन्थियो आरोना सालायबाय थाग्रा बेसादा ओमफ्राय आखाइया एसे सादों होननानै बुंदोंना सोंदोंमोन आं खोन्थाखादों खोनादोंना खोनायाखै नोंसोरो एसे लोरिसिगोन खोमा मिन्थिला नै अखाया बांसिन हाबाय नै बारासिनसो हाबाय न'आव थांग्रोसै लोगोफोरा मैगं एसे लाना फैबाय नै अखाया बारासिन जाबाय एसेनो खुनुरुखुम न'आव सफैगबाय आङो ओमफ्राय मोजाङै भिडिअखौ लानो हायासै आं मार्केटाव मानो होनब्ला जा डिस्टार्ब मोनो आरोना बाजार खालामनायावहाय मबाइल हमलाय खालामलाय ओमफ्राय बेखायनो आंहा जेबो लानांगौबो गैया ओरैनो आलु पियास बानलु बेफोरखौनो लानानै फैबाय ओमफ्राय बेदर एसे लानानै फैबाय आं देखायखादोंना नोंसोरनो अमा बेदर ओरैनो एसे लानानै फैबाय मानोना बिराद गोबाव जाबायमोन आरोना अमा जायैया ओमफ्राय खालि जाबाबो ना बिदिल' जानाय जायो मानो होनब्ला आं
मर्निंआव मार्केटावनो थांनाय जाया नालाय ओमफ्राय बेलासियावबोथ' थांनाय जाया बेलासियाव जोंनि बाजारावहाय अमा सिथारा थांबा थिनालियावसो थांनांगौ नालाय बेनि थाखायनो लायनाय जाया आरोना ओमफ्राय माने थांबाबो बेलासियाव अमा मोनखाया नालाय ना नङाबा बयलार ओमफ्राय बयलारखौथ' जाया नालाय ओंखायनो बांसिनानो ना लाबोनाय जायो ओमफ्राय नानियाबो जानो बासै नाखौहाय ओमफ्राय एसेल' जायो आरोना बियो ओमफ्य बेनि थाखायनो दिनै अमा जानोसै होननानैहाय लाबोबाय आरोना ओरैनो एसेनो इसिबां माबाबो गैखाया ओमफ्राय एसे लानानै फैबाय आरोना लोगोफोर स' ड्रेस गानस्रानानै लागोरसै ओमफ्राय मावनानै लागोरसै अखायालाय बिदिनोसै नै हागासिनो एसे बारासिन जाबाय दा न'आव सफैनानै दहाय आं थांजेननायनिफ्रायनो एसे हाखादोंमोन नै दा बारानिफ्राय बारा जालांबाय हागोन बियो हानाया हाखागोन बुरजायैनो आं मिथिखाबाय स' गानस्रानानै लागोरसै मावनानै लागोरसै थाबनो मर्निंआवनो भिडिअबो आपल'ड होनो मोनाखै थाब होनानै बोरायनि मबाइलखौ लांफादोंमोन आं टेम्पार लगायनो दखान गैया बेना टेम्पारा गाबाय नालाय ओमफ्राय दायो माथो खालामनो दखान गैयैखौलाय दखानानो खुलियाखैना 9:30 मेक्सिमाम 10टाफ्रावसो खुलिखायो आरोना जोंनि गसाइगावनि दखाना ओमफ्राय मोनाजासे 8टा गाहामसिम थानोसै आरोना 8टा 9टा गाहामसिम थानोसै ओमफ्राय गोबावसिनबो थायो खोमा मिथिला आङो स' दा लोगो मोनफिनगोन र' लोगोफोर आयौ लोगोफोर नालाय नै ओरैबायदि गोसोम जाजोब्बाय बुंनांला आरोना आयौ जाला जुलि खामानिफोरखौ मावना लानांसिगोन उपाय गैला नै अखाया फुरा हाबाय ओमफ्राय खोमसि जाजोब्बाय नै लाइटसो होलायलायनानै थानांबाय आरोना खोमसि थाना खोमसिबाथाय थानो बायो बिरादनो गोसोम जोबनानै जा हानांगौ हाबाय अखाया मैथा अमा लाबोनाय ओरै ओमफ्राय बायहेरायाव फुरा अखा आरोना खोमसि जाजोबनाय लाइन होनानै थानांनाय मोनाबायदिसो मोनबाय आरोना मर्निं बायदिखौनो मोनासै लोगोफोर टाइमानो बारा जायाखै दाबो 9:48ल' जादों मैथा सायगासिनो दं आं लोगोफोर ओमफ्राय सानबाबो मोना बायदि जाबाय नै मबाइलाबो बोरैबा फ्रि नुजोब्बाय बोथोरानो खोमसि नालाय ओमफ्राय मबाइलफ्राबो माने ग्ल'स मा होनो बिदिखौहाय जाला आरोना सायनानै लागोरसै संना लागोरसै जल्दि अखा हादोंना माथो होनबावनो थाब खेबसेनो जमा खालामजोबनोसै खेबसेनो सुनोसै खेबसेनो संसै आरोना जाहाथे बायहेरायाव ओंखारनाङिनि थाखाय खेबसे माबानायावनो सिजोबो आरोना साथाया ओरै हमबाथाय खिबुजों ओरै सिलांजोबो साथायाहाय माने दैयाहाय गसरलांजोबो आरोना लोगोफोर मावना लागोरसै र' मानसि जिरायनो बदों नै गावहासो आराम खारबाय होननायखाय नुबाय लाजिनांबायबो ब्लड थांबाय ओरैबायदि लाजिनांनो गोरलैना बे सासे मानसिया गथ'आ ओखि सनायानो लादुआनो फैदो फैदो दुम फैदो खाम फैदो दुम फैदो बाव खारबाय दं गुड बय अल हेन्डसेक होदो मोजाङै हो दे जाथाराखै मोजाङै हो दे दे लेफ्ट हेन्ड होदो दे सना दे लेफ्ट हेन्ड गुड बय मोजां गिनाया आंना मबाइला बोरैबा नुजोबथारबाय नै ओंखाम जानना होबाय आं लोगोफोर ओमफ्राय नै बिथिं ओंख्रि जाननानै लानोसै र' नै लोगोफोर बानलु देनानै लाबाय आं सामब्राम गुफुर बानलु ओमफ्रायो नै सामब्राम ओमफ्राय नैबेयो जाहैबाय आंनि एसे मस्ला गथा दंमोन बेखौ एसे एवफ्रामनानै देना लाबाय आं मोदोमनायनि पियास होनानै लाबाय नै लोगोफोर आङो अखायाबो नागारनो रोङासैना ओरैबायदि अखा हाबाय दावराव खोनागासिनो दंखायोना लोगोफोर नोंसोरो आंनि रायलायनायखौसो खोनादोंना खोनायाखैथाय मिन्थिला आङो अमा बेदर संख्रि होनानै लाखाबाय आं नै होबाय बेदरखौबो अखायानो नागारनो रोङासै दिनै मा जाखोथाय आसरितसो नैयावहाय रेक्सनि बेदर रुदों आं दरनै दरथामनो ओंखाम ओंख्रि संगासिनो दं आङो न'आवहाय नालाय माबायदि खोमसि नुदों लाइट होआबानो जेबो नुवा आरोना बायहेरायावबो बेबायदिनो माने लाइट गैयाबाथाय खोमसि माने मोना बायदि नुखायो आरोना अखायाथ' नागारनो रोंखायासै बुंनांला नागारथ'खानाय नंला दिनै सान्दुं दुंखानाय नङा आरोना आइडिया बिदिनो थाबाय थागोनदां संना लागोरसै लोगोफोर बानलु देनाय मस्ला मस्लिखौथ' होबायमोन आं नै लोगोफोर मैथाल' होनांसिगौ बे साराय जिरायग्रायानो मोजाङै जिरायलादां बेयो मावबाय थायो मैथाखौबो होबाय आं नै लोगोफोर होनानै लाबाय
नै मैथाखौ जा मोजां एरग्लिखाबाय आङो दैल' होनांसिगौ बेयावहाय एसेनो बे मोननो थाखाय आरोना नै दाउनो ओंखाम दौदो जादोंथ' ना मन'दोंब्रा आथिङा बिदिबा माबि दङ आखाइखौ लायोना गामियाव जायाखै जाबाय ए मन' लांजोब्बाय जा मोजांनो गुमायानो फैया लांखां फैदों ना फै दे जादो जादो दे लाइनबो गैलालै लाइनानो थांना होबाय अखायाबो नागारासैना आखाइखौ जोखेबो मिथिया नालाय दाबो मन' जोबाखै गारामायाव हैनो दंबावो एसे दै गासिबो माबायदि जादो नों जानायानो जायाखै र'लै र' जाम्बा र' रिक्सा बोरो फैदों उन्दुहैदों जानो नुना फैथाराखैथ' दाउ गाबनाय खोनाबाबो जायाखै खुगाखौल' ब्लां ब्लां सियो मोजाङैनो जाया मन'दो मन'आसै वाट्सएपआव मेसेज फैगासिनोहाय बे माबानि मन'दो नाम मन'बायथा जा मोजांनो दाउआ ओंखाम उखैदोंमोन दा जा मोजांनो ओंखाम दौगासिनो दं आरोना एनि हासबेन्डआ ओमफ्राय जादों जा मोजांनो मर्निंआवहाय गैया आं दौवाखैना ओमफ्राय माने आङो सिखांनानै भिडिअ इडिट खालामनानै मेसेज फैगासिनो दं वाट्सएपआवहाय भिडिअ इडिट खालामनानैहाय आङो आपल'ड होआलासिनो टाइमथ' गैलाना ओमफ्राय बांद्राय दिनै टुइसडेमोन मार्केट डेमोन होनबाबो बोथोरा मोजां नङाना थाब थांनानै फैनानै थांना फैग्रोबाय आङो ओमफ्राय फैखांनानैसो आङो आपल'डखौ होबाय आरोना ओमफ्राय मानो होनबा आं थाम्बनेलबो बानायाखैमोन खालि भिडिअखौ इडिट खालामनानैल' थांदोंमोन आङो मैया मोनायावहाय गैया आं बानानैनो इडिटखौ खालामासै आरोना बाबाय बोरैबा आंना बिदिनो बबेबा समाव बायो बबेबा समाव माबायो आरोना माने माथो होनबावनो बिदिनोसै ओमफ्राय मर्निंआव आं दौलाङाखै ओमफ्राय नै दा बोराय दौगासिनो दं आरोना जाथोंसै गावखौ अखायानो नागारा होननानै दा एसे थामिदों ओमफ्राय होनबाबो दं आरोना एसे माने बुरजा गैला एसे दंबावो ओंख्रिया आंना मोनथारसिगोन बेदर मोनबाथाय ओमफ्राय रेक्सनि बेदर रुदों आं फार्स्टजों देखायखादों बे मोनबाथाय दालि एसे जानोसै दालिखौ मानि थाखाय जाननांगौ होनब्ला हासबेन्डआबो दालिखौ नांगौ ओमफ्राय बिबोनां उन्दै नानि सनालि एनि टाइम दालि नांगौ आरोना बिसोर सानैनो माने दालि सारा दस्रा दा मैथाजों बेदरजों संदोंना बेदरखौल' थख' बासिनानै जागोन दा नानिया दालि माबा बे मैथानि बिगाब बिदैखौ जानाय नङा आरोना लोगोफोर खालि दालि बिदै बेदरखौ थख' बासिनानै जागोन बेनिफ्राय मेजेमबो जाया मोदोम बिनि थाखायनो आं दिनै मा खालामदों मेजेमखौनो दरफा दरनैल' आरोना मोदोमखौनो बांसिन लानानै फैखादों ओमफ्राय साथामल' जोंहा बांद्राय बुरजाबो माबाखाया नांखाया 100 थाखानिल' लानानै फैदों आरोना एसेल' ओमफ्राय 450 थाखा केजिना अमायाबो फवासे लानानै फैबाय आरोना लोगोफोर मोनखांगोनसै दाहाय लोगो मोनफिनसिगोन ओंखाम जाखांनायनि मालाय ओमफ्राय नै बेहा खबर मोनबोदों उन्दुनाया मैखि थैलायलायनो उन्दुनानै दा सिखांना फैदों बे मैखिया फुगाराखैना नोंना आवलायनोल' हामालै रेक्सु हामा आगैसोना अननांगौसो मेथाइ जाहोना दाउनो मेथाइ जाहोयो गावनो हमनानै होफैयो ओमफ्राय गावनो बिदि माबायो नै लोगोफोर आंना मैथा अमाया जाबायानो बिदैखौ ग्रेभि दोनगोन आङो एसे दा जानो थाखाय मानोना आं दालि जायाना जाबायानो नै लोगोफोर दुगैखां लोबखां देलायखांनानै दायो न' खाथियाव फुजा होदों आरोना बाङालि माने मा फुजा होनोथाय आंबो मोजाङै मिन्थिया प्रसाद जानो लेंलांदों आरोना जानो थांसै र' दासो हासबेन्डआ फैदों ओंखारखाबायमोन नेथ'नो होननानै नेनांबाय लाबो सनालि थांसै लोगोफोर दसे थानानै आरोना खिसिरि मोनजाबाय नै जोंहा लोगोफोर
प्रसादखौ जानानै फैखांबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय आं खिचुरि देखायदोंमोन ओरैनो एसे आं भिडिअखौ बानायनो बावगारदों ओमफ्राय मानसिफोर होंगो दोंगो ना बिरादनो माने गावसिनि जाथिफोर गोजा नालाय बांसिनानो ओमफ्राय लेंनाय हिसाबै थांबाय गाज्रि मोनगोन नङाबा मोननै न'खर लेंदोंमोन बाट मोननै इदि जानो हायाना बेखायनो आं बे मोनसेयावल' जानानै फैबाय आरोना ओमफ्राय बोथोरबो मोजां नङा नै अखाया हाफिनबायसो आरोना एसेनो नै बुरजायैनो हासिगोन मोनसेयाव हाबबासो मोनसेयावल' थांनानै फैबाय जोङो मानो होनब्ला मोननै बिदि जानो हायाना ओमफ्राय फुजाखौ बोरैबा बिपरनिसिम ना बोरैबा माबा होननानै बुंदों आरोना मिन्थिया आङो जिखुनु जाया बेबो दुर्गानिनो मोनसे माबानो मा होनो मिन्थिलायलाङालै जिखुनु जाया बिनिनो आरोना दुर्गानिनो बेबो मोनसे मोदाय जाहैबाय आरोना आं मिन्थिला बेखौ मोजाङै बुंनो ओमफ्राय आंथ' एसेबां मिन्थियाबोना आरो बिसोर माने हारसाफ्रा बांसिनानो मोदाय दावदै बिराद फुजिसोयो नालाय बिदिनो फुजा होनानै बोसोरै लेंहरो आरोना बिसोर आं बोसोरै थाङो ओमफ्राय माने देग्लाय ओरैनो एसे माबा देखायबाय आरोना आं खिचुरि जानायखौनो फार्स्टआवहाय माने बिराद होंगो दोंगो मानसिफोर ओमफ्राय आं एसे देखायनो सानदोंमोन मन्दिरखौ बाट बिसोरना माने मन्दिरनिफ्रायसो खिचुरिखौ हरोना मन्दिर सिङावनो दोनजोबनानै जेराव फुजा होयो ओमफ्राय मानसिफोर होंगो दोंगो ना बेखायनो बानायासै आरोना आं देखायलायासै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौबो आं बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार